Kangtero chini boss my TV YouTube channel bai kongplay tongnai jo tomam phata kongko hano pyongno khakchamuni chubai ya phayo 12 জানুয়ারি 2024 दिल्लीनि जन्तर मन्त्रआव जों सारा भारतबर्षआव 16टा स्टुडेन्ट अर्गानाइजेशन बीजेपी सरकारनि बिरुद्धे जों आरो 16टा स्टुडेन्ट अर्गानाइजेशन एकलगे बीजेपी सरकारनि बिरुद्धे फारांथि साका तामनि हिमालय सेफ एडुकेशन रिजेक्ट नेशनल एडुकेशन पॉलिसी सेफ इंडिया एवं रिजेक्ट बीजेपी अन्नासले मुंखा बीजेपी हास्टियाव जेबाबे एडुकेशन सिस्टम नो बेसरकारि खायनानि जे बिनि सिस्टम अ सिस्टम नि बिरुद्धे जों नासले मुं जोंनि त्रिपुरा राज्यनि थिके एसएफआई टीसी जों दिनै आरो जन्तर मन्त्र अंशग्रहण खायखिया तामनि हिमालय जेबाबे सारा भारतबर्षआव जे रिनसिंनाय रंनि बागै जेबाबे सरकारि सुजुग सुबिदा दंमानि अ बेबा बातिल खायनायनि बागै जे बीजेपी गभर्नमेंट जे पॉलिसी चालू खायमानि अपनी बिरुद्धनि चिनिनि खरांथि समूह अ जागा जन्तर मन्त्र बर्तमानाव जों सारा भारतबर्षनि स्टुडेन्ट दङ जों टीसी निनि जों अबनो गोसारमु